खुलुमबाय, स्टुडिअआव दङ आं हेमा नार्जारि। बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ, क'क्राझाराव बिपिएफनि 94थि मिरु मावफुं आफादनि जथुम्मा खुंदों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफआ 1 मे खालि क'क्राझारनि चान्दमारियाव थानाय बड'फा हारिमुवारि कमप्लेक्सआव 94थि मिरु मावफुं आफाद सिडब्लिउसिनि जथुम्माखौ खुंफुङो। बे जथुम्माखौ हाग्रामा महिलारिया मासिगिरि खालामदों, जाय बिथाङा 4 मेयाव फोसावजानो गोनां आसाम एसेम्ब्लि इलेक्सन 2026नि फिथाइनि सिगां गाहाय आफादारि आयदाफोर आरो थियारिफोरनि सायावबो सावरायदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ, बिपिएफआ फोथायनाय दं दि एनडिएआ बिटिसिनि मासिफोरखौ देरहागोन आरो सरकार दागोन। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफआ मैया 1 मेयाव फोरमायदों दि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स एनडिएआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआव मोन 15 मासिखौबो देरहाजोबगोन। बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया क'क्राझारनि बड'फा हारिमुवारि कमप्लेक्सआव जानाय मिरु मावफुं आफाद सिडब्लिउसिनि जथुम्मानि उनाव बे बाथ्राखौ बुङो। रिपर्टनि बादियैब्ला हाग्रामा बिथाङा बुंबावदों दि पर्बतझरा, बिजनी आरो तामुलपुर बायदि बियाबफोराव गोरोबलायनाया रुजुनायाव खम भट मोननो हागौ, नाथाय दासिमबो बै मासिफोराव देरहासारनायनि मिजिं दं। मेलनि गेजेरजों महिलारिया गासै मोन 15 बियाबनि ब्लक थाखोनि दैदेनगिरिफोरजों बिसायख'थिनि थासारिखौ नायफामदों। बिथाङा बुङो दि बिटिसि खुंथायखौ गोख्रों खालामनाया दोलोनि जौसिन गोनांथि जानानै दं। जों मन्त्रि मासिफोरखौ बांद्राय गोनांथि होआ। जोंनि गुबै थांखिया जाबाय बिटिसिखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनाय होनना खौरां बिजोङाव बुंनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे मेलाव दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादों। बिसायख'थिनि उनाव आफादारि आदब आरो बिथांखिफोरनि सायावबो सावरायनाय जायो। थामथि खौराङाव दङ, क'क्राझाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि डेथ एनिभार्सारि फालिदों। बर'फोरनि बिफा महरै सिबिजानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि पुण्य सानखौ शुक्रबाराव गासै क'क्राझाराव गोथौयै आरो गोथौ सिबिनायजों फालिनाय जायो, जेराव दैदेनगिरि आरो नोगोरारिफोरा ज' जानानै बिथांनि अरायथा उनमोन्थायखौ मान बावनाय जायो। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बर' हारिनि समाजारि राजखान्थियारि सांग्रांथि आरो गोहो बांहोनायाव बिथांनि गोबांथार बिहोमाखौ मान होनानै दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनानै गोसोखांथि हाबाफारिखौ दैदेनो। बे हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय रिहन दैमारि, संसदनि सोद्रोमाफोर, एमएलए, एमसिएलए, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा, एबसुनि आफादगिरि के वारि, गागि मावख'गिरि आरो गोबां सुबुं नुजाथिदों। जथुम्मायाव बिबुंथि लाखिनानै महिलारिया बड'फानि सानसुमै दैदेननायखौ नोजोर होनानै बिथांखौ गोरों, अन्नाय आरो न्याय आरो थागिबि सुबुंफोरनि मोनथायनि फारसे गोख्रों खोथा होनायनि नेरसोन होननानै बुङो। बिथाङा बुङो दि बड'फानि आदर्शफोरा गोबां जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन आरो बे ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो खौसेथि जौगाखांनायनि थाखाय लामा दिन्थिग्रा गोहो जानानै थागोन। गोसोखांथि हाबाफारिनि बाहागो महरै बिटिसिनि गाहाया बड'फानि जोनोम थावनि बरागारियावबो दावबायहैयो, जेराव बिथाङा मान बावो आरो नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायो, बिथांमोननि मोजांनि सोमोन्दै सोंथि खालामो। बेनि सिगां सानखालि एमसिएलएनि धनेश्वर गयारि आरो खाम्फा बरगयारि लोगोसे गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोरा बिटिसि सेक्रेटारियेटआव बिबार बावनानै फालिनायखौ जागायो। ब्रैथि खौराङाव दङ, उदालगुरि जिल्लानि कबिरालि हालामनि सुरुबेंगेरा गामिनि मांखरसालि खाथिनि चन्दना दैसा बारना कलाइगाव उदालगुरि थांनाय लामा सेराव सिनायै सासे सुबुंनि गोथै सह नुनो मोननाय जादों। गोग्लैनायाव मोखाङा हाग्राजों खोबना थानायखाय सिनायनो हायाखै। लोगोसे खाथिनि सुबुं होननाबो दासिम रावबो गोमाना थानायनि रादाब मोनाखै। पुलिसा सफैना नायबिजिरनायनि उनाव पकेटआव एर्नाकुलामनिफ्राय गुवाहाटी फैनाय जेनेरेल ट्रेन टिकेटल' मोननाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। दायो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ, बरपेटा खावनाय जाथायाव हा सिंनिफ्राय 4.99 लाख रां बोखांनो हादों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव आसामनि बरपेटा जिल्लायाव पुलिसा खावनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै सिङाव दोनखोमानानै दोननाय गोबां बिबांनि रां बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बरपेटा पुलिसा बे जाथायजों लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ हमनायनि उनाव नायबिजिरनायाव 4,99,500 रां बोखांनो हायो। मावख'गिरिफोरनिफ्राय दोनखोमानो थाखाय नोगोद रांफोरखौ मोजाङै हा सिङाव दोननानै दोनदोंमोन। पुलिस बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरखौ थाद'नाय गैयै सोंनाय फिन्नायनि उनाव बोखांनो हानाय जादों, जायनि जाहोनाव बिसोर थाखोमानाय जायगासिम सौहैदोंमोन। बे अपारेशनखौ गोबां बेसेननि खावनाय केसखौ फोजोबनायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय महरै नायनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो पुलिसा बे दायाव गोबां सुबुंफोर दं नामा बेखौ मिथिनो नाजागासिनो दं। बिबानगिरिफोरा खावनायनि आबुं फोरमायथिखौ नागिरनो आरो आद्रा थानाय खावनाय मुवाफोरखौ बोखांनो थाखाय खामानि मावगासिनो दं। द'थि खौराङाव दङ, लखिमपुर हाग्रा मावख'गिरिया घुस लानायनि दायाव हमजादों, 5.68 लाख रां बोखांदों। आसामनि लखिमपुर जिल्लानि सासे हाग्रा मावख'गिरिखौ रां जाख्ल'नायनि अजद होनानै हमनाय जायो। मावख'आरि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला दायनिगिरि अफिसार, जायखौ शिबुसे सान्डिलिय होननानै मिथिनाय जायो, बिथांखौ भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन सेलआ गावनि मावख'आरि न'आव गंसे डाम्पार गारि बिगोमानिफ्राय 12,000 रां लानाय समाव हमदों। हमजानायनि उनाव बिबानगिरिफोरा गुवाहाटीनि जुनारसालि र'ड ओनसोलाव बिथांनि थाग्रा खुलि आरो लखिमपुरनि गुबुन मोनसे जायगाजों लोगोसे गोबां जायगाफोराव सिग्रोमो। सिग्रोमनाय समाव बिबानगिरिफोरा गासै 5.68 लाख रां नोगोद रां बोखांनो हायो, जायनि जाहोनाव हिसाब मोनै सम्पथिनि सन्देह सोमजिदों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशनखौ थि खारिथिनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जादों, जायनि उनाव एन्टि कारापसन हानजाया थाबैनो राहा लायो। एसेबां बुरजा बिबांनि नोगोद रां बोखांनो हानाया नायबिजिरनायखौ गोख्रों खालामदों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बोखांनो हानाय रांनि फुंखाखौ मिथिनो थाखाय आरो रां जाख्ल'नाय नेटवार्कआव गोबां सुबुंफोरा लोब्बा दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।